दाखौ दाखांनाय फालिखौ माबोला होफैगोन रेगे रेगां आगरजों एरखांनाय आर'नाइखौ माबोला होफैगोन
Rukun Basumatarani Group. Kita kembali di karena anak yang boleh kau yang kabar. Ini nama sampai ke Sar Bukun dari grup Bintang kembali di jalan tanda ke gurih kolai dan sampai Sar Bukun dari Dengan kembali di jalan tanda ke gurih kolai dan sampai So
बैसागुआ Baby,
बोसोर गोदाननि बिहाव बिखुनजोखौ एसे मान होनो फैलायबाय दे बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौर सिया लाबोदो ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौर सिया लाबोदो खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि लै बाजै खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौर सिया लाबोदो ओइ बाजै बैसागु बोथोरनि इसिं खनानि जौर सिया लाबोदो खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि लै बाजै खुरैसे खुरैनै खुरैथाम खुरैब्रै लोंनानै थांदिनि जौरोसिनि मोदोमनायजों एवखां एवसि बाजै गावदांनि बेदर एवनायजों गोखा गोखै जौरोसिनि मोदोमनायजों एवखां एवसि बाजै गावदांनि बेदर एवनायजों सिन्दां बादां मोनलायलांबाय बाजै सिन्दां बादां मोनलायलांबाय लाबोदो बैसागु बोथोरनि जौरोसिखौ गग'आ गलिंदिनि बाजै बैसागु बोथोरनि जौरोसिखौ गग'आ गलिंदिनि बैसागु मोसानो फै बैसागु मोसानो फै बैसागु बोथोरा थांबोला बैसागु बोथोरा बारबोला मावनाय दांनाय गायनाय फुनाय बोथोर सफैलायसै दै गागै मावनाय दांनाय गायनाय फुनाय बोथोर सफैलायसै दे रंजा दे मोसाहायला हुइला दे रंजा दे मोसाहायला हुइला बैसागु बोथोरा थांबोला बैसागु बोथोरा बारबोला दै जब' जब' गांजेमा
सफैलायबाय सिख्ला सेंग्राफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय सफैलायबाय सिख्ला सेंग्राफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय गाबा गाबैमोन बैसागु बोथोराव रंजानायखौ सेंग्राफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय मोसागोन रंजागोन हायला हुइला लोंगोन जागोन जोंलाय मोसागोन रंजागोन हायला हुइला
Satu jiwa Baiklah Enggaklah Luna, lu mau apa sih anggur? Kasih benar. Aja ya yang ini kan Indonesia ini kan sekarang Kau dah jadi kau biasa di sana ini yang kau pernah jadi ikon kata karena ngablaji upici komposannya mungkin anggur tak kaya ada. Anggur nunggu tunggu macam kali. Nih anggur macam lagi ni. Aku pun nampak ni. Ada ni ngabla. Siapa kalau jalan anggur. Kita lagi selalu berbelah berfungsi berfungsi bisa badan dan tangan yang prinsip Bisa
मोसादोंनो साला
फैना mandar bibar baidi cahap lai lai lani kerja gusti zai do fina paguni zau dia bar banai badi angko nan simbe langa paguni zau dia bar banai badi angko nan bukti langa oh sona ami sini Asa kau dulu. Be my way, desire, but